Hi guys, welcome back to my JNB vlog. दायो आङो जाहानि मामा उन्दैनि फिसाजोनि बार्थडे जाहैनो नागिरदों। बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों थुफादो लोगोसे। So guys, जों दा बार्थडे गार्लनो गिफ्ट लानो नागिरदों। खालि बिदिल' कालारा गोजाफोरबा गोसो गोजा गैया हा गथ'फ्रा गोजाफोर मेगन नाङो नालाय बे गोजाया मोजांमोनहाय अबे गहां खामा बारा गोजा नङा आरो एसे फेन्सि टाइप नांगौबा बेखौ मोजां नुदों खोला बेखौनो ला बेखौ मोजां नुदों आरो आलथा आरो हामगोन ना बियो हामजायो हामगोन बे नेल पलिश होदो मोनसे इसराव गिटार আছে আর জায়গা লইয়া নাছিনা তাহলে ওই জায়গা আছে বিটুইন লাগাইও না ओरै देखायलाय बै जामेट्रि बक्स गोजाखाय केडी मा होनो बेखौ पेन्सिल बक्स पेन्सिल बक्स पेन्सिल गोजां नाम्बारबो दं बिटुइन लागाया ini मोजां दे काखुनि नेल पलिश होदो मोनसे Lu anu na kaya nani lagaiste ni ada kesen sih ada aku bukananai mabadi bukananai ndang itu laga ini itu ya देखाय दे मबाइल दे बेखौनो लादो दे गिफ्टखौ लाखांबाय So guys, जोङो दायो गिफ्टखौ लाखांबाय थांबाय थानोसै नि बिबारा मायाव नांगौ मायाव फैयो लोगोफोर केक हासिगोन जों दा केक हानोसै Happy birthday to you. Happy birthday, dear Jessica. Happy birthday to you. जाबाय जा हाथ'नांला र' स्प्रे लाबोदोंमोन ना लैथोनिया दं रबार' Apa?
두번 혼나. 아, 잠깐만, 너무 화좀 그. 왜 플라스틱으로 동아? 너가 허, 두번 혼래. 내가 가고 스모 시끄러가지고. 그죠? 미리 봐. 마바다. 이거 만지게 그 말래. 이거 만지게 그 비루나. 아이다 맛있겠다. 라브. 네. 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 네, 호다 손나봐. 아버. 이거 걸리겠나? 너 사줬나? 저 하다 비줘봐. 네. 근데 손보도 오더. 누가 걸리네. 아. 네, 내가 아거든. 네, 하마. 네. 아, 너무 오더. 아버는 뭐 나란다. 나를. 또. 뭐야, 오늘 내가 왔어. 예, somnova 이세세 동도 돼. 이번 아래 실라보드 비니프라이. 실라보드. somnova 네, 안으로 동도 이세. 그러니 안으로 동도 돼. 내가 안에 비니 보르나 할래. 공부도. 뭐나 해. 네. 안으로 이세 동도 돼. 그러니. 세계사 흘러나야 뭐. 저거보다. 네. 아버 그러니까 아용만 비슷해. Nơi bia sahani abai. 왜 안에 네, 후드. 안에 뭐도 안에. 저기 다 안에. 전부다 오세세. Mama, ayong mama. 안에 뭐도. Là bữa 그래, 라니. 저거 그럼 잡는 데가. 내 칼. Ai mà nó present cứ à sợi. 이게 뭐로? 나다야 봐. 네. 아버 그거. 일래 아버 키 아버. 아니 말라 그럼. 네, 그러네. 화인이 파이네. Ikan aja deh, ikan bukan aja deh. Unboxing खालामनो नागिरबाय आरोना लोगोफोर दे unboxing बानायदो साला फुंखा मा होनो नै बार्थडे गोला हाय होनदो नै हाय आंनि बार्थडे हाय बुकुन हेलमेन जोंनि गिफ्टआ बेनो आरोना लोगोफोर हेलमेट होदों ओमफ्राय belum क्लिप होदों ओमफ्राय आसान होदों ओमफ्राय लबार होदों आल्था होदों ओमफ्राय thank you आबा वेलकाम आरो लबार मोनसे ओमफ्राय जामोथि मोजां होखादों आबा देलायदो फोजोंदो नै फैदो नै लोगोफोर केक हाखांबाय आरोना नै लोगोफोर केक हाखांबाय दायो जानोसै नैबे जाहानिया आनै उन्दै आरो बे सेरनिया आनै गिदिर नै लोगोफोर केक मिस्टि बुन्दिया भुजिया जानोसै दायो लोगोफोर नै बार्थडे गार्लनि बिमाया बेनो आनैया रानगासिनो आरोना बिजा आं दङ नै इजा बार्थडे गोला इजा फंबाय दङ इजा आरो बिनानाव दङ जानोसै हाय लोगोफोर दिनैनि आंनि
बिनानाव दिस्का रानिनि बार्थडे जाहैनाय ब्लगा एसेनोसै ओंखाम जानायफोरखौ आं देखायलांबाय थायासै मानोना आंनि भिडिअ गोलाव जागोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब बानायना होदो स' लोगोफोर बाय बाय